खाम्फाया सासे फ्लप एक्टर जि गार्लस एन्ड दा गल्डेन कुकुन सिनेमा दिहुनदोंमोन एक्टरा बेनोमोन दाना सिनेमा रिलिज जायाखै थारमाने फ्लप एक्टर ओंखायनो बर' जाथिनि इमरान हाशमि एक्टर होननानै दा बुंबाय थानो हायो जों प्रमद बर'नि सरकारा जे जोबस्रांबाय गावनि मेगनाव गाव बानायनाय जिनिसखौ दिनै बुफायजेनबाय आराम खालामजेनबाय बेनो प्रमान प्रमद बर'आ दिनैनि दिनाव आरो सरकार दानो हाला प्रमद बर'आ पावारा गैला प्रमद बर'आ पावाराव दंनायमोनना बेखौ बादा होनो हानाय जानांगौमोन नङा होमबा हानांगौना हानाङामोन दा दिनै बेफोरखौ दिनै नुबाय थादों नाटकसो खालामबाय थादों खौसेथिनि नामाव दिनै बिबान सिलायनाय मा सिलायनाय बेसो गाज्रि जालांदोंना जालाङाखै दिनै गाज्रि जालांदों दिनै मालाबा हाग्रामा महिलारिखौ शिब बानायलानो खाम्फाखौसो शिब बानायसैनो खाम्फाखौ माने मालाबा बुङो माने बेबादिनो गावजों गाव सोरजोंबा शिब सिलायनाय मानाय बिदियावसो दावरावा जादों गोजौआव मोफौ हायाव बाहागो दिनै खाम्फा बरग'यारिया गावसोरखौसो शिब प्रजेक्ट खालामबाय दा खाम्फा बरग'यारिमोन बादिया सासे माने मेन लिडार जानो हानाय गोहो गैया दिनै BPFनि 90 CWC सिटिं जादों दा बेवहाय गोबांथार दिनै BPFनि बिबानगिरि बिथांफोरा नुजाफैदों आरो गोबाङै दिनै माने BJPनि माखासे नेता ST मर्चानि प्रेसिडेन्ट शिबनाथ ब्रह्म बिथाङाबो दिनै जयेन जादों आसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो दिनै माने जयेन जादों एबसुनि आगोलनि सेक्रेटारि बिथांमोनहा जयेन जादों गरखा स्टुडेन्ट इउनियननि बिबानगिरिफोर दिनै जयेन जादों गरिया मिरिया सात्र परिषदनि दिनै बिथांमोनहाबो जयेन जादों थारमाने गासिबो सात्र संगठन खालामनाय बिथांमोनहा दिनै दोलोआव जयेन जाबाय आरो रायजो राजाफोर माने मास्टार रिटायारफोर प्रफेसारफोर दिनै जयेन जादों बिनिफ्राय बुजिनो हायो दा दिनै BPFखौ बयबो मोजां मोनबाय BPFखौनो बयबो नांसिगौ बे बाथ्राखौ दिनै उपलब्धि खालामदों प्रमद बर'नि बे 5 बोसोराव दिनै जेबो डेभेलपमेन्ट जायाखिसै उन्नति खालामनो हायाखिसै खालि गोदै राव खालि जागोन बेखौ जागोन बिदिल' बुंनानै रायजोफोरखौ थगायबाय बेनि थाखायनो दिनै BTCखौ जौगाहोफिननो थाखाय दिनै फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि जोंनि गोरों गोरा व्यक्तिफ्रा दिनै BPF दोलोआव जयेन जादों लासिं सिं बाथ्रा जों आगोलावनो बुंबाय थाखादोंमोन जे जिनिसखौ माने दरखारानो गैया दा हाग्रामा सारा बुंबाय थाखादोंमोन प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै स्पिड ब्रेकार कारिगाव टु क'क्राझार बानायबाय थादों बिनि अनगा जेबो बानायाखै प्रमद बर'नि जेनाखि दैदेननाय सरकार बेफोर हाबाफारिफ्रा जागासिनो दं दिनै बिथाङा गाव बानायनायखौ गावनो एरफुनांबाय दिनै BTCआव दिनैहाय माने बे एसेमब्लियाव दिनै आसामा फैनानै एसेमब्लि खुंफैबाय थारमाने मा होननाय जादों प्रमद बर'खौ गोथाङैनो बिगुर खुनाय दिनै बेखौ नुनो मोननाय जादों आरो मालाय दिनै बिथाङा गुबुन दोलोजों लोगो जानानै सरकार दानायनि खिथेरा दासो मोनदों बिथाङा दिनै एसेमब्लिखौबो गाग्लोबजाबाय बड'लेण्डखौ गाग्लोबजाबाय आरो गावनि मेगनावनो गाव बानायनाय स्पिड ब्रेकारखौ दिनै सिफाय जाबाय आरो बेबादिनो गोबां सिफाय जाबावनांगौ दङ प्रमद बर'हा माने जे जिनिसफ्रा माने जोंनि बड'लेण्ड हालामनि मानसिफोरनि थाखाय माने सहायथावा दा बेफोरबादि जालांगोन मोनसे बायलांजोबगोन प्रमद बर'नि बानायनाय बुस्थुफ्रा दिनै बेनो मोनसे लक्षण जादों आरो मालाय बे सिम्पटम जाजोब्बाय आरो बेनो जाबाय प्रमद बर'नि सरकारा जे जोबस्रांबाय गावनि मेगनाव गाव बानायनाय जिनिसखौ दिनै बुफायजेनबाय आराम खालामजेनबाय बेनो प्रमान प्रमद बर'आ दिनैनि दिनाव आरो सरकार दानो हाला बेखौ बिदाय होनो न' बां बुख्रुबनानै रायजो राजाफ्रा थालिर थफ्ला खानानै बिथांखौ होखारहरनो दिनै रेडि जाबाय ओंखायनो प्रमद बर' हाथाव BTC बासाव बियो दिनै जोङो 1% बाबो स्टार्ट जाबाय दिनै जोंहा BPFआ दिनै 1% बाबो दिनै बेखौ मावफुंजेननो हाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बेबादिनो गोबां बुख्रुबनाय हाबाफारिया जाबावगोन नंबां जाबां थाखा फैसा गैयाग्रा फाउन्डेसन स्टन खालामलाबायनाय बेफोरबो गुरुबलांजोबगोन लासैनो नायबानो जाबाय सेप्तेम्बर मासनि 20 तारिखनि उनाव प्रमद बर'नि मोनसेबो नेरसोन थानाय नङा बेखौ मोनफा डेमलिश खालामजोबनाय जागोन जे जिनिसफ्रा इलिगेल भाबै जादों लिगेल भाबै जानाया थागोन बाट दोस आर इलिगेल दे शुड बी डेमलाइज्ड बेखौ डेमलाइज खालामजोबनाय जागोन बे कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा प्रमद बर'आ पावारा गैला प्रमद बर'आ पावाराव दंनायमोनना बेखौ बादा होनो हानाय जानांगौमोन नङा होमबा हानांगौना हानाङामोन दा दिनै बेफोरखौ दिनै नुबाय थादों नाटकसो खालामबाय थादों साख्रि होनायनि नामाव रबिबार खेबफ्रामबो दिनै इन्टारभिउ फाथिबाय थायो रिजाल्टआलाय बहा थांखो साख्रिनि नामाव दिनै बाजार खालामगासिनो दङ फरेस्ट गार्डनि साख्रि होनो फरेस्टार ग्रेड 1नि साख्रि होनो CSPनि मेम्बार चेयारमेनफ्रानो फन खालाम 10 लाख 20 लाख बिहरनाय जों खोनागासिनो दङ थांनाय सिटेट पिटेटआवबो बिदिनो 12-13 लाख 15 लाख लानानै साख्रि होनाय जों खोनादों प्रमद बर'नि जाख्ल'नाय गैयै सरकारा बेनो जानो रोङा बिसोर मन'योसो थारमाने मन'ग्रा सरकार होननांगौ बेखौनो दा गासिबो बिदिनो जागासिनो बिथांमोना थगायनाय लक्ष्मन रेखा बारबाय ओंखायनो रायजोफ्रा दिनै बिदाय होसिगोन अलरेडि एखेबारे माने डिटारमाइन जाबाय रायजोफ्रा आरोखि थिरांथा लाथारबाय इलेक्सनल' फैथोंसै
दिनै जायखौ नुबाय थादों दा ससियेल मिडियानि मानसि हिसाबै जयनिंआ सोरनाव जायो सरकार गैया जोंनावसो जागासिनो दङ आरो दिनै गासिबो फैजोबसिगोन खालि नैबे 10-20 दिनखौ नेदों माला MCC होयो मानसिफोरनि आसाया बेनो कन्ट्रेक्टरफ्रा बिल मोनो खोमा आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रानो बै साख्रिखौ मोनो खोमा बे आसायाव दं आरो मालाय जै MCC नांबाय सारा माने BTC आव थानाय 26टा जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा BPF दोलोबावनो हाबजोबनानै प्रमद बर'खौ लाथिख' खालामनो थाखाय रेडि जोबसै खौसेथिखौ सोर लुबैयो दं जों आगोलावबो लुबैबाय थादोंमोन खिन्थु खौसेथिनि नामाव दिनै बिबान सिलायनाय मा सिलायनाय बेसो गाज्रि जालांदोंना जालाङाखै दिनै गाज्रि जालांदों दिनै मालाबा हाग्रामा महिलारिखौ शिब बानायलानो खाम्फाखौसो शिब बानायसैनो खाम्फाखौ माने मालाबा बुङो माने बेबादिनो गावजों गाव सोरजोंबा शिब सिलायनाय मानाय बिदियावसो दावरावा जादों गोजौआव मोफौ हायाव बाहागो दिनै खाम्फा बरग'योब्ला गावसोरखौसो शिब प्रजेक्ट खालामबाय खाम्फाखौ होबा माबाखौ होबा खाम्फाया बुंबाय माने प्रमद बर'खौ होयोब्ला हाग्रामा गाज्रि मोनगोन हाग्रामाखौ होयोब्ला प्रमदआ गाज्रि मोनगोन गथिखे आंनो जानांगौ शिबआ रावबोथ' सेकेन्ड लिडार गैया आंजों बादि गावखौनो बिराद गिदिर साननानै लाबाय दा हाग्रामा महिलारिखौ माने गोथाङैनो बिगुर खुनानै गाव शिब जानो थांनायावसो नैबे जाला प्रबन्सनाफ्रा जानाया जाला मुसिबतआ जालांदों दिनै लाजिनानै खाम्फाया दिनै बिथाङा गावनो खारनांनाय दिनै बे अबस्था जादों जाय मानसिया रायजोफ्रानो सुखु जाखाला बे मानसिया दिनै BPF खौ गारनानै UPPL आव थांनानै दिनै बायदिसिना बखिदों जोंखौ बखिदों आंखौ बखिदों प्रहलाद कास्टम दिनै रिन्जय दिनै बिक्रममोनखौ बखिदों हरेकमाल होनदों माबा माबि होनदों खिग्राया लाजिया नुग्राया लाजियो होनबाय थादों गाव बहा जादों बहा खिहैखो दिनैहाय दिनै मा मावनानै होनो हादों दा खाम्फा बरग'यारिमोन बादिया सासे माने मेन लिडार जानो हानाय गोहो गैया फिल्मनि एक्टरफ्रा बे सलमान खानमोननि उनावहाय साइड एक्टर थाया होमबा थिग बेफोर हिर' मेन रल लानो हाया बिसोर आरोखि सापर्टिं हिर' हाग्रामायासो लिडार दा हाग्रामाखौसो सापर्ट होयै फैबाय थादों बेक्तिगत हारसिङै माबा मोनसे प्लेन पलिसि खालामनानै BTC खौ जौगाहोनायनि बेनाव किनसित जेबो जिनिस गैया ओंखायनो बिथांखौ जों बुंबाय थायो बे इमरान हाशमी एक्टरसो नङा होमबा फ्लप एक्टर आरो खाम्फाया सासे फ्लप एक्टर दि गार्डेन्स एन्ड दा गल्डेन कुकुन सिनेमा दिहुनदोंमोन एक्टरा बेनोमोन दाना सिनेमा रिलिज जायाखै थारमाने फ्लप एक्टर ओंखायनो बर' जाथिनि इमरान हाशमी एक्टर होननानै दा बुंबाय थानो हायो जों बिथांनि जे केरेक्टारफोरखौ नायोब्ला दा बेखिनियानो आरोखि